खुलुमबाय लोगोफोर बर'नि मोनदांथि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। 10 जुन थामहिनबा मंगलबार बाराया 2025 मायथाइनि बयनिख्रुइबो देरसिन बाराय। लोगोसे बै बारायखालि पुर्णिमा तिथिबो गोग्लैगोन। बै बारायखालि जायफोर सुबुङा बीर हनुमाननि थाखाय बैफोर उपायखौ खालामगोन अब्ला गासै साननाय हनायफ्रा जाफुंसार जागोन। बेनिनो मा मुवा बेसादखौ होयोब्ला बीर हनुमानखौ गोजोन होनो हागोन आरो माबायदि खस्थ'निफ्राय माबोरै बारग'नो हागोन लोगोफोर आं नोंथांमोननो बेनि सोमोन्दै सुंद'यैब्लाबो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ गोसो होना खोनासंलांबानो जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायजोबालासे स्किप खालामगोन अब्ला बुजिनो हानाय नङा। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायजोबलांबानो जाबाय। लोगोफोर शास्त्रनि बायदिब्ला बेबायदि जेबो खामानि गैया जायखौ बीर हनुमाना मावनो हाया। बेखायनो नोंथांमोनाबो बै उपायखौ खालामोब्ला आफा हनुमाननि बोर सारस्रिनायखौ मोननो हागोन। मानोना आफा हनुमाना जाय सुबुङा गोरबोजों सिबियो आरो गावनि मोजां मोननाय मुवाखौ गावनि मुङाव बावो अब्ला थाबैनो गोजोनो आरो नोंथाङा आफा हनुमाननियाव मा बोर बियो बेखौनो मोनफुंनो हायो। लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो दा जेथोनि दान सोलिगासिनो। बै गोथार जेथो दानावनो भगवान राम आरो बेनि सिबियारि बीर हनुमाना लोगो मोनलायदोंमोन। बेखायनो बे दानाव जाय सुबुङा लगन थाना आफा हनुमाननि मुङै फुजा होयो आरो नियम खान्थिखौ गोसो गोथारै फालियो अब्ला आफा हनुमाना जोबोर थाबै बोर सारस्रियो। गिबि उपाय महरै नोंथांमोना हनुमाननि मुङाव सिन्दुर आरो सामेलि बिबार थामहिनबा जेसमिन बिबारनि थावखौ बावनो नांगोन। मानोना आफा हनुमाना सामेलि बिबारखौ जोबोर मोजां मोनो होनना बुंनाय जायो। लोगोफोर जों सुबुं माहारिफोरनाव बयनावबो मोनसे नङा मोनसे जेंनाया जोबनो थाङा आरो बैफोर फैबाय थानाय समफोरावबो जेब्लासिम जों थांनानै थागोन अब्लासिम जेंनाया जोंजों लोगोसे थाफाबाय थागोन। बेखायनो जों बैफोरबायदि फिसा फिसा उपायफोरखौ खालामनानै जोंनि जिउआव फैनाय फिसा गिदिर जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। गोबां सुबुङानो हनुमान चालिसानि पार्टखौबो फरायनाय जायो नाथाय अब्लाबो बेसोरनि साननाय हनायफ्रा जाफुङैखौ जों नुनो मोन्दों। बेबायदिनो जेब्ला बीर हनुमाननो जेसमिननि थाव आरो सिन्दुरखौ बावो अब्ला बैफोरबायदि जेंनायाबो जोंनि देहानिफ्राय जोबस्राङो आरो माखासे मोदाय मोदोमनि सायाफ्राबो गोजान जायो होनना बुंनाय जायो। मानो होनोब्ला जेब्ला बीर हनुमान आफाया आइ बिमा सीतानो सिन्दुरखौ लायदोंमोन अब्ला गावनि मोदोम गंसे सिन्दुरखौ फुनना लाजोबदोंमोन। जेब्ला नोंथांमोनाबो 10 जुन पुर्णिमा तिथि मंगलबार बारायाव आफा हनुमाननो जेसमिन थाव आरो सिन्दुरखौ बावोब्ला नोंथांमोनाबो माखासे जेंनानिफ्राय रैखा मोननो हागोन। बेजों लोगोसे जेब्ला नोंथाङा सरकारि साख्रिनि थाखाय गोबां नाजाथाबगासिनो नाथाय जाफुंसाराखै आरो नोंथाङा गोबां ज्योतिष आरो पण्डितफोरनिफ्राय मिथिनो मोन्दों नोंथाङाबो साख्रिनि जब दं होनना नाथाय नोंथाङा गोबां नाजाथाबबाबो मोनाखै अब्ला बीर हनुमाननो जेसमिन थाव आरो सिन्दुरखौ बावोब्ला बीर हनुमाना नोंनि खस्थ'नि फिथाइखौ थाबैनो होयो होनना बुंनाय जायो। नैथियाव आफा हनुमाननो गोजा बिबार एबा गलाप बिबारखौ बावोब्ला जोबोर मोजां। माब्लाबा जोंनि कनफिडेन्स लेभेला खमायलाङो। जों जेब्ला माबा मोनसे खामानिखौ मावो अब्ला बै खामानियाव जेब्ला नुकसान जायो अब्ला जोंनि गोसोआ बायलाङो आरो खामानियाव फिन फकास होफिननो हाया जायो। थिग बेबायदिनो बैबायदि समाव जेब्ला आफा हनुमाननो बैफोरबायदि कन्डिशनाव गलाप बिबारखौ बावो अब्ला जोंनि गोसोआ मोजां जाफिनो आरो खामानियाव गोसो होफिननो हायो। मंगलबार बारायखालि हनुमाननो प्रसाद महरै बेसनजों बानायनाय लड्डुखौ बावोब्ला गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारो। मानोना हनुमान आफाया बेसननि बानायनाय प्रसादखौ जोबोर मोजां मोनो होनना बुंनाय जायो। नोंथांमोनाबो 10 जुन खालि जेठ मासनि बे गोथार मंगलबाराव बे उपायखौ खालामनो हागोन। थामथियाव नोंथांमोना बीर हनुमाननो सामेलिनि थावजों आलारि फोजोंनानै थुलुंसिनि माला आरो सिन्दुराव थाव लगायनानै हनुमाननो बावनो हायोब्ला जोबोर मोजां। ब्रैथियाव नोंथांमोना आफा हनुमाननि मुङै घी आरो गुरखौ दान होयोब्ला नोंथांनि केरियाराव दावगालांनो हागोन। बाथियाव नोंथांमोना आफा हनुमाननि मन्त्रखौ जाप खालामबानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोनाबो 10 जुन खालि बैफोर उपायखौ खालामबानो जाबाय। मानोना बै बारायखालि आफा हनुमाननियाव जि बोरखौ बियो बेखौनो मोननो हायो होनना बुंनाय जायो। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव जुदि बाहायजाथाव मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।
जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय।